বঢ়াইছে আৰু বিজেপি চৰকাৰ দিনত একেবাৰে 30 টকা বঢ়াই দিলে। কামটো হ'ব লাগিব। খাব নালাগে মই এমএলএ মনে মনে আমি ৰাইজ তোমাক অকলে ভিডিঅ' নকৰি एमएलएनि सिगाङाव जेबो बुंनो हाया आरो साहा बागानियाफोरनो ओरैबायदि दरमाहा बारायनानै होखाबाय दा बुंसै आरो थ' खुलुमबाय नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों थ' फैबाय थानाय आसाम बिधान सभा इलेक्सन बेखौ लानानै बिजेपि दोला ओरैबायदि माखासे चाल बाहायदों ओरैबायदि माने जि गावसोरखौ बिजेपिखौ पावाराव लाबोफिननो थाखाय एमएलए देरहा होनो थाखाय बिथांमोना जे प्लेनिं खालामबाय थादों थ' स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जोङो बिजेपि हान्जाखौबो जानाय नुदों आरो गुबुन गुबुन हान्जाखौबो जों जानाय नुदों नाथाय सासे बिजेपिनि एमएलए आरो सासे बिजेपिनि दैदेनगिरि बिसोर सानैनि जितु भिडिअ क्लिप आं नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोना जोबजासिम नाय मरिगावनि एमएलए रमाकान्त देउरि सासे ट्राइबेल एमएलए दे बिजेपिनि स' बिथाङा दाबसे गामियाव थांदोंमोन आरो बे थांनाय समाव जे पाब्लिकफोरजों रायजो राजाफोरजों सावरायहैदों बेवहाय माबा मोनसे स्टन बा अपेनिं खालामहैदों जानांगौ माबा मोनसे स्किम मावनायनि थ' बेवहाय सासे आइजोआ सोंदोंमोन थ' कुइसन खालामदोंमोन रमाकान्त देउरि एमएलएखौ बिजेपिनि एमएलएखौ नाथाय बिथाङा ओरैबायदि धमकि होदों ओरैबायदि बाथ्रा बुंदों थ' नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नाय आरो नेक्स्ट आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप होगोन जिहेतु जाय बिजेपिनिनो सासे दैदेनगिरि बिथाङा ओरैबायदि माने बागान एरियायाव थांनानै जाय साहा खाग्रा माने बागानियाफोर साहा खानाय बागानियाफोरनाव थांनानै ओरैबायदि बाथ्रा बुंहैदों माने 1 तारिख मार्चनिफ्राय थांनाय 1 तारिख मार्चनिफ्रायलायनो बागाननि दरमाहाया ओरैबायदि बारायबाय माने बेखौ मानि थाखाय इलेक्सन प्लानिं देरहानायनि प्लानिं नोंथांमोना नायग्रो भिडिअ क्लिपखौ খাব নালাগে মই এমএলএ মনে এই আগত চিনিছিলে মানুহৰ যিটো অৱস্থা হৈছিলে আকৌ আমি পাৰ্চনেলি বনাইছো বনোৱাৰ 3 দিন পিছত আপুনি ইফালদি যাব পাৰিছে সেইখন নহয় আগত আপুনি তাৰ 3 দিনৰ দিনাখন ইফালদি গৈছে দলৰ কথা ৰাস্তা কথা কৈছো মই 10 বছৰে আপুনি চিনি নাপালে আজি আহিছে ইলেকশ্যন আহিছে কাৰণে আপুনি আহিছে কিন্তু কামটো ভালকে ৰাইজৰ কথা শুনি লওক কাম কৰিলে কিন্তু ভালকে কৰিব লাগিব কিন্তু আপুনি নামৰ কাৰণে কামখিনি কৰি থৈ যাব সেইটো নহ'ব ৰাইজৰ আপোনাৰ নাম হ'ব বুলি আপুনি কাম কৰিলে নহ'ব কামটো হ'ব লাগিব খাব নালাগে মই এমএলএ মনে নহয় আমি ৰাইজ তোমাক অকলে ৰাস্তা দিয়া নাই মানুহ আছে ভিডিঅ' কল বাদ দে না ভিডিঅ' নকৰিবি মোবাইল কালিৰ পৰা 1 মাৰ্চ হয়নে অহা কালিৰ পৰা 1 মাৰ্চটো 1 মাৰ্চৰ পৰা আপোনালোকৰ হাজিৰা আগতে কিমান আছিলে 250 টকা আছিলে কালিৰ পৰা 280 টকা আপোনালোকৰ হাজিৰা আৰম্ভ হ'ব 1 মাৰ্চৰ পৰা আৰু এইটো আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আপোনালোকক কৈছিলে ন প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে নে যে আপোনালোকে হাজিৰা বঢ়াম বুলি সেইকাৰণে একেবাৰে 30 টকা হাজিৰা বঢ়াই দিছে আগতে কংগ্ৰেছ চৰকাৰৰ দিনত 5 টকা 3 টকা 8 টকা এনেকৈ বঢ়ায় আমি যেটো শুনিছো আগতে আপোনালোকে কংগ্ৰেছ চৰকাৰ থাকোতে বানাছৰ কাৰণে কিমান হাল্লা কৰিব লাগে কিমান বাগানত মানুহ মৰিও যায় বাগানৰ বানাছটো নিদিয়ে আজি দিম কালি দিম তেনেকৈ কৈ থৈ দিয়ে ন আপুনিতো জানে আপুনিতো ডাঙৰ আছে বয়সত আপুনিতো তেনেকুৱা পাইছে বানাছটো কাৰণে কিমান হুলস্থুল কৰিব লাগে কানি যাব লাগে কিন্তু এতিয়া বিজেপি চৰকাৰ অহাৰ পিছত সেই বস্তুটো আপোনালোকৰ বানাছৰ কাৰণে হুলস্থুল কৰিব লগা হৈছে কেতিয়াবা নাই হোৱা ন সেইকাৰণে বনাছটো না হৈছে নাই
বিজেপি চৰকাৰ অহাৰ পিছতে এইটো ভাল হৈছে আগতে কংগ্ৰেছ চৰকাৰ দিনত বহুত হুলস্থুল কৰিব লগা হৈছিলে বনাছটো ভালকে নিদিছিলে হয়নে এতিয়া কথা হৈছে কি আপোনালোকৰ বনাছটোতো ভালকে দিছে এতিয়া আপোনালোকৰ হাজিৰাটো বঢ়াইছে আৰু বিজেপি চৰকাৰ দিনত একেবাৰে 30 টকা বঢ়াই দিলে বঢ়াই 115 টকা 126 টকা কংগ্ৰেছ চৰকাৰ দিনত আছিলে হয়নে 126 টকা আছিলে ন এতিয়া বঢ়াই আপোনালোকৰ 280 টকা হ'ল আপোনালোককতো চাউল আপোনাৰ এইবিলাকতো অন্যান্য সা সুবিধাটো দিছেই হয়নে এটি কৰি দুটি পাত বহুতে পাইছেনে এটি কৰি দুটি পাত বহুতে পাইছে কথা হৈছে কি বিজেপি দল বা বিজেপি চৰকাৰ আপোনালোকৰ লগতে আছে বহুত মানুহ আহিব বহুত কথা আপোনালোকক ভুলকৈ বুজাব হয়নে বিজেপি চৰকাৰ বা বিজেপি দলে আপোনালোকক মিছা কথা কৈ ভোট নকৰিব আপোনালোকৰ কাৰণে কাম কৰিহে আপোনালোকক ভোট খুজিব थारैनो नुबाय मरिगावनि जाय MLA रमाकान्त देउरि थ' बिथाङा जिबायदि माने आखु जाय समाव पाब्लिकफोरा बिथांमोनखौ देरहा होयो नाथाय पाब्लिकफोरा माबा मोनसे कुइसन खालामब्ला पाब्लिकखौ माबायदि धमकि होयो दम होयो सासे MLA आं MLA नि सायाव बाथ्रा बुंनांगौ होननानै साना माने बुंनो हाया बेफोरबायदि माने जायफोरा मन्त्रि MLA जायो बिथांमोना सानो जे सासे आं गेदेर मानसि जाबाय चिफ जाबाय बा माबा मोनसे जाबाय MLA जाबाय आंनि सायाव सोरबा कुइसन खालामनो हानाय आंनि सायाव माबा मोनसे बुंनो हानाय रावहाबो गोहो थाया दा बेफोरबायदि सानो नैबे जितु मरिगावनि MLA रमाकान्त देउरि थ' बिथाङा ओरैबायदि आखु दिन्थिदों ओरैबायदि आखु बाहायदों आरो नोंथांमोना नुबाय जितु बागानाव थांनानै सासे BJPनिनो दैदेनगिरि स' बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि जेब्ला इलेक्सन खाथिब्ला बागान एरियायाव थांसिगोन जेराव साहा बिलाइ खानाय बै बिलाइ खाग्रा मानसिफोरखौ लोगो हमनानै बिथाङा गोबां माखासे बाथ्रा बुंनो थांनाय बारावबो बिथाङा बुंदोंमोन जे BJPया हिन्दु खालामगोन आरो गुबुना जुदि बेलेग मा पार्टिया फैयोब्ला बिथांमोना माने सोरबा ख्रिस्टान खालामगोन सोरबा मुस्लिम जागोन खिन्थु BJPया हिन्दुनि थाखायसो हिन्दुखौ हमथागोन होननानै बिनि मोनसे भिडिअ भाइरेलबो दंमोन आरो बिथाङा आरो फिन खनसे जितु दरमाहा बागानियाफोरनि थाखाय 30 टाका दरमाहा बारायबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिराद गिदिर बारायनाय बायदि मोनबाय आरो जास्ट माने इलेक्सना फैथारबाय नालाय खाथिथार नालाय माब्रै आदाय खालामनो हागोन मा होननानै फुस्लायनो हागोन बेखौ लानानै बिराद चाल खालामगासिनो दङ दा BJP पार्टिया आरोना माने इलेक्सननि थाखाय देरहानो थाखाय ओरैबायदि चाल खालामगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि BTC आवबोथ' बिथांमोना जायगाखौ लाखासिगोन NDA हिसाबै जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टजों थाफानानै बिथांमोना गेलेसिगोन दा बेफोरबायदि आरो गोबां माने खायदा खालामगासिनो दङ नाथाय नै जितु रमाकान्त देउरि MLA दा बिथांमोन बायदि जुदि MLAया जुदि उजियोब्ला जोंनि BTC ओनसोलावबो जायोब्ला बा बेफोरबायदि MLAफ्रा जुदि लिडार जानानै थाबाय थायोब्ला बेफोरबायदि लिडारा जुदि थाबाय थायोब्ला हले पलिटिक्सआव पाब्लिकफोरा ओरैबायदि हारा हास्ता जाबाय थानो गोनां जागोन आरो BJPफ्राव जोङो नुनो मोनो BJP पार्टियाव ओरैबायदि दादागिरि माखासे पाब्लिकफोरजों मोजां रायज्लायि पाब्लिकफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो दा बेफोरबायदि माने गोबां MLAsफोर नुयो गोबां माने दैदेनगिरिफोर नुयो गोबां लिडारफोर नुयो दा बेफोरखौ एसे सांग्रां जा फैबाय थानाय जितु बिधान सभा इलेक्सनाव सोरबायदि केन्डिडेटआ मोजां जागोन सोरबायदि पार्टिखौ हरोब्ला मोजां जागोन बेखौबो जोङो नायनांसिगौ नैबे फैबाय थानाय बिधान सभायावबो जों एसे आन्दाज खालामनांगोन